गंसे नखराव बिखुमजोनि सिगाङाव गावनि बिहामजोआ बुंबाय जोङो जे बे नखराव आरो आं थानो हालिया आंनि फाल माने जेबो सम्भबानो नङा बे नखराव थानो बिदि होननानै गोबाव सम सानैबो नांलायलायबाय थाबाय आरो बिखुमजोआबो बुंबाय मा खोन्था मा बाथ्रा दिनै 6 मासल' जाबाय नों हाबा जानानै जोंहानि नखराव फैनाया आरो दिनै 6 मास जानायावनो नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय दोङो मा खोन्था मा बाथ्रा नों आंनो खुलाय खोन्थाबासो आं मिथिगोन बाथ्रा बिदि बुंनायाव बिखुमजोनि सिगाङाव बुंबाय बिहामजोआ जे नोंनि फिसालाया नोंनि नोंसालाया आंखौ जेब्लाबो माने बिमा जाहोनो हानाय बेहा क्षमतायानो गैया बेफोरबायदि हौवाजों आं माबोरै थानो बिदि बुंनानै गोबाव सम नांलायनायनि उनाव बै बिहामजोआ बै न'निफ्राय ओंखारलांनायसै खुलुमबाय लोगोफोर आं मिथुन आरो नोंथांमोनखौ बरायबाय गोदान भिडिअआव आंनि आरो दासिमबो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब जायफोरा खालामाखै नोंथांमोना गोख्रैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थ' दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सानसेखालि सासे पुलिस कनस्टेबलनाव फटकनो गावनि मबाइलाव मोनसे नटिफिकेसन फैयो आरो नटिफिकेसना जाबाय सासे पल्लबी मुंनि आइजो बेनि फेसबुकआव माने फ्रेन्ड रिक्वेस्ट हरदों आरो बेबो बिदिनो फ्रेन्ड रिक्वेस्टखौ एक्सेप्ट खालामनायसै पुलिस कनस्टेबला आरो बिदिनो लासै लासै बिसोरो मेसेज हरलायनाय हाय हेल' बेफोरबायदिनो लासै लासै माने सानैबो फन नाम्बारबो हरलायलायबाय आरो बिदिनो रायलायबाय थाग्रा जाबाय बिसोरो आरो बिसोरनि बे रायलायबाय थानाया मब्लादि सानैजों माने गोसो थोलायनायाव माने चेन्ज जालांदो गावसोरनो माने मिथियासै आरो बिदि मिथियाव सानैबो गोबाव सम बिदि रायलाय रायलाय सानसेखालि ओरैबायदि दिन फैबाय जेराव बै आइजोआ बुंहरबाय जे नोंनि न'आ जोंनि जि आं जाय न'आव थायो बै न'नि खाथि खालायावनोबाथाय एबार सुटियाव फैबाथाय नोङो आंनि न'आवबो हाबलां बिदि बुंनायाव बै सेंग्राया जाय पुलिस कनस्टेबल गोदानै साख्रि मोननानै दासो बोसोरनैसो जादोंमोन बेबो बिदिनो सुटि मोनबानो फैयो न'आव फैयो आरो न'आव फैनानै बै आइजोजों थानानै दसे एन्जय खालामनानै बिनि उनाव बे गावनि खामानियाव थांफिनो बिदि प्राय बोसोरसेसो जाबाय आरो बोसोरसेसो जानायनि उनाव गावसोरो सानैबो थिग खालामबाय जे जोङो बिदि आरो बेसेबां थाबावनो जों सानैबो हाबा जालायनांगो बिदिनो सानैबो बे बाथ्राखौ थाग थिग खालामनानै गंसे मन्दिराव थांनानै सानैबो हाबा जाबाय आरो हाबा जानायनि थिग 6 माससो जादोंमोनल' आरो 6 माससो जानायनि उनाव सानसेखालि बिसोरनि न'खराव एसे माने ओरैबायदि दावराव जायो मा बे हिनजावा हौवानि सिगाङाव बुंबाय जे जोंहा आरो बे भारा न'आव बेसेबां थाबाय थानो बिसोरो भारा न'आवसो थाबाय थादोंमोन आरो बिनि थाखायनो बै हिनजावा बुङो जे जोंहा भारा न'आव बेसेबां थाबाय थाबावनो जोङो गंसे न' गोदान लानांगौ बा न' गोदान गंसे खानांगौ जोंहा निजा न' बिदि बुंनायाव पुलिस कनस्टेबला बुंबाय जे आंनि दरमाहाया इमान बुरजा नङा जे आङो फटकनो न' गंसे माने खानानै नोंनो होनो हागोन आं इमान बुरजा फैसा मोना बिदि बुंनायाव बे हिनजावा बुंबाय जे न' खानानै होनो हायाबाथाय नों आंनो 10 लाख फैसा हर नङाबा हले खोन्थाया माने मोजां जानाय नङा बेफोरबायदि बाथ्रा खोनानानै एसे माबोरैबा मोनबाय बियो मा खोन्था मा बाथ्रा हिनजावानो बेफोरबायदि बाथ्रा माने जबरदस्ति खालामबायदों आंनो बिनि उनाव बियो थांनानै बै हिनजावनि बिफा आरो जि फंबाय दंमोन बिसोरनि सिगाङाव बाथ्राखौ खोन्थाहैबाय आरो खोन्थाहैनायाव बैसा न'खरनि मानसियाबो बिदिनो बुंबाय जे नोंनि हिनजावा जि बुंदो बेखौनो माव नङाबा खोन्थाया मोजां जानाय नङा बिनि उनाव
बिसोरनि बाथ्रा खोनानानै बि न'आव फैफिनबाय। न'आव फैफिननानै न'आव दावराव जागासिनो दोङो माने नांलाय खमलाय। बिनि उनाव लास्टाव बे जायबाबो बुंखागोन मा खालामनो हागोन नोङो 10 लाख फैसा हराबा बा न'आवबो खायाबा मा खालामनो हागोन नोङो बेफोरबायदि बाथ्रा जायबाबो बुंखागोन। आरो बिदि बुंनाय लोगो लोगो जि घटना मोनसे माने सिगाङाव फैदो नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन। बै हिनजावनाव न'आव गंसे माने फिसा केमेरा दंमोन आरो बे केमेरायाव गासै जि माने बिसोरनि हराव उन्दुनाय सानाव उन्दुनाय जेब्ला बै पुलिसा थांदोंमोन गासै माने भिडिअफोरा एकदम माने HD रेजुलेसनाव माने रेकर्डिं खालामनाय दंमोन। आरो बेफोर भिडिअखौ बे हिनजावा खोन्थिबाय। खोन्थिनानै बुंबाय नों जुदि 10 लाख फैसा हराबाथाय आं बे भिडिअखौ इन्टारनेटाव माने भाइरेल खालामना होगोन आरो बिनि उनाव नोंनि साख्रियाबो थांगोन नों मा खालामना जायो जा उनाव नों जेलबो थांनांगोन। बिदि माने बेखौ ब्लेकमेल खालामबाय आरो खालामनायाव माने बै हौवाया बुजिनो बाखि गैलिया बिजों माने मा स्केम जादों। बिनि उनाव बियो खोब सिन्ता खालामनानै थांबाय। थांनानै सासे गावनि जि गेदेर अफिसार बिजों बे बाथ्राखौ माने खोन्थायानो थानानै उनाव खोन्थाथारनायसै जे ओरैबायदि बाथ्रा आंजों ओरै थोरै जादों मा खालामनाया मोजां जागोन। बै पुलिस अफिसारा बुंबाय जे नोङो नोंसोरनि खाथिनि थानायाव FIR हो बिनि उनाव जागोन मा जायो जागोन बिदि बुंनानै बेयो फैबाय। फैनानै गावसोरनि जि खाथिनि पुलिस स्टेसन दंमोन बेयाव FIR होबाय जे ओरै थोरै बाथ्रा आंखौ ब्लेकमेल खालामदों होननानै। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बिसोरनि पुलिसा गासै बे हिनजावनि डिटेल्सखौ दिहुनबाय। बिनि सिगांनि जि हौवाखौ माने गारनानै फैदोंमोन बेफोरखौबो गासै माबाफोरखौ दिहुनबाय डिटेल्सफोरखौ। आसलते बे हिनजावा बै न'निफ्राय जेब्ला ओंखारबोदोंमोन नांलायनानै अब्ला बिमानाव बै बाथ्राखौनो गासैनोबो खोन्थाना होगोन होननानै नोंसा फिसालाया माने बेफोरबायदि गथ' जोनोम होनो हानाय क्षमता गैया होननानै गासैनोबो खोन्थाजोबना होगोन नोंसा बदनाम जागोन होनजागोन बिदि ब्लेकमेल खालामनानै बिखुनजोनाव 3 लाख फैसा दंमोन बेंकआव आरो बै 3 लाख फैसाखौ बियो लानानै फैना गावनि न'आव थाङागारा गंसे भारा न'आव थायोमोन। आरो बै भारा न'आव थांनाय लोगो लोगो बे हारसिं जाबाय खामानि दामानि गैया न' सिङाव मा खालामबाय थानो बिनि बयनिस्राय बांसिन असे लोगोआनो जाबाय मबाइल। आरो मबाइलाव बिदिनो बियो फेसबुकआव गोदान गोदान लोगो बानायबाय थायो आरो लोगो बानायना जायखौ माने बिदि चान्स मोनो बिखौ बेफोरबायदि ब्लेकमेल खालामबाय थायो। आरो जाय पुलिसनि दा जों बाथ्राखौ रायज्लायगासिनो दं बै पुलिसनि सिगां आरो सासे पुलिस जेरै जाय माने जेलाव खामानि मावोमोन बैनिफ्रायबो मास मोनथामसो सिगां बियो 15 लाख थाखा बिदिनो ब्लेकमेल खालामनानै लाखिदोंमोन। बेफोर बाथ्राया सब पुलिसनि सिगाङाव नुजाफैबाय आरो उनाव बै हिनजावखौ ग्रेप्टार खालामनानै दासिमबो बियो जेलाव दोङो। दाबो बिनि केसा सोलिगासिनो दोङो आरो पुलिसा इन्टारनेटनि थ्रुयैनो बेफोरबायदि हिनजावफोरजों माने साबधानै था होननानै मानसिफोरखौ जानायदों भिडिअ बानायनानै। नोंथांमोना नुदोंबो जानो हानाय बा नुवाखैबो जानो हानाय नाथाय किसुमान निउस जोंनि जि इन्डिया हादोर इमान गेदेर हादोर आरो बेयाव सानफ्रोमबो मायाबा नङा मायाबा खनायाव मा बिराद डेन्जारास घटना जागासिनो थायो जायखौ माने किसुमानखौ निउसाव नोंथांमोना नुनो मोनो आरो किसुमानखौ नुनो मोना। बेनि थाखायनो आं किसुमान सायख' नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि घटनाफोरखौ लाबोगासिनो थायो नोंथांमोनखौ मिथिथो होननानै साबधान थाथो होननानै। आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायहरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम नोंथांमोना गासैबो साबधानै था मोजाङै था गोजोन्थों।